ओंखाम जामनाय बायदि जम होलागासिनो जोंखौ आंहा फैसा दांनो लुगैनाया आखाया मानजोब्बायलै बाबा गोजौआव मोफौ गाहायाव बाहाग इलाव फैसा लुथिग्राफोर नोंथांमोनखौ स्वर लुथिगोन फैसा बे प्रग्रामाव गासैखौबो बरायबाय जोंबो सोनांगौ बायदि नेहोबाय थायो जाबेले खामानि गैबावला नामा मानसि गरमलै मानसियालाय गोजां बोथोरखौ बेलेन्स खालामनो थाखाय गरमबो जानांगौ मानसिया मिथिबाय आच्छा दे जागायदो बिदिब्लालाय गोबाव सम हगारालासिनो जों सोंनाय फिननायखौ जागायनोसै हायोबा कुइसनखौ एसे गोरलै गोरलै सोंलै जेनेरेल नलेज जेनेरेल साइन्स मेथामेटिक्स बेफोरखौ दा सोंलै थोद फुटबक जोंनि श'आव फैनानै जोंखौसो फोरोंनो फैबावो जोंनि गोसो बायदि सोंगोन दे थाब सोंबा सोंलै आंहा दा दैथायाव थांनांगौ बादुला बादुलि श'आव फैदो दानिया कुइसनखौ जागायनोसै कम्पिउटार दानिया कुइसनखौ जागायजेनदो आंखौ मानो कम्पिउटार बाबु होनदोंहाय आं कम्पिउटार जारावसो गोरोन्थियावनो मिस्टेक जाफ्लांबाय दे कम्पिउटार जाराव कुइसनखौ जोंहा जागायजेनदो अके कम्पिउटार जारावा जोंना सोंथिखौ जागायजेनबाय सेथि सोंथियानो जाहैबाय थास' फाग्लानि आखायाव 500 रां दं बेखौ नुनानै मैथास्रिया हाजेव मिनिहरबाय थास' फाग्लानि थिंजाय अब्ला खिन्थादो थास' फाग्लानि आखायाव बेसेबां रां थागोन अपसन नाम्बार ए 500 रां अपसन नाम्बार बि आं सानखान्थि बावबाय अपसन नाम्बार सि लाथिख' अपसन नाम्बार डि आं मा घन्टा मिथिगौ आंलाय मा घन्टा मिथिगौ मेथामेटिक्सनि कुइसन सोंनाङा होनखाबाय आच्छा बिदिबा नोंथाङा कुइसन नाम्बार डि खौ लक खालामो आरो ना दिमागखौ एसे बाहायलाय न'आव गारबोजोब्बाय नामा दिमागखौ अपसन नाम्बार सि लाथिख' नंगौ आरो मारै लाथिख' थानांगौ जाखो मा राजा फैसा लुथिनायनि खोथा दं स' एन्सारखौ एसे सानै हयै बुंबानो जाबाय बेफोरखौ सानै हयै बुंलायलायथारनांगौ नामालै जुदि सासे सिख्ला सासे सेंग्रा मिनिस्लु मिनिहरबालाय बे सेंग्राया अबभियासलि फिरा जाखागोन बरफ जाखागोन स' बिनि आखायाव मा दं बेखौ होजोबखागोन बियो स' लाथिख' अपसन नाम्बार सिखौ आनलक खालाम दमफाव अनजाथाव नोंबो अमा राजानि मिनिस्लु मिनिहरबाय थादोलै नोंबो फैसा मोनोदां कुइसनाव गोसो हो दे बिदिब्ला कम्पिउटार जाराव कुइसन नाम्बार सि खौ लक खालामदो कुइसन नाम्बार सि आनो कारेक्ट एन्सारमोन स' दानिया अमा राजाया देरहाबाय 200 रां मासे कन्जुसब्रा 500 रांनि कुइसन सोंनानै साला 200 रांल' होनो नागिरदों लाय कुइसनखौ बा दिमागनि दोहि बानायनानै सोंदों बे 200ल' होदों बे 200 जों अमा बेदर सेरसेबो मोना माथो राइट दमफाव बयजोंबो अनजाथाव नोमा थाव होनदों बमर' दे दानिया फैदो आवगायनोसै नैथि कुइसनाव नैथि कुइसनानो जाहैबाय सिख्लाफोरा मा जानानै थांना थायो अपसन नाम्बार ए थै लोंनानै अपसन नाम्बार बि मेलेम दानानै अपसन नाम्बार सि थाखा फैसा खुरनानै अपसन नाम्बार डि गासैखौबो नामा दमफाव दे एन्सारा होदो नोंसो सिख्लाना मा होननाय जादोंहाय मा होननाय जादों सिख्लाफ्रा थै सोबो थै लोङो मेलेम जायो थाखा फैसा खुरो आरो गासिखौबो नामानो मा बाल अपसन होनाय जादों मा अपसन होनाय जादों माथो मोनसेबो बे अपसनानो मोजां नङा आंलाय माथो अमा बेदर जायो मम' जायो चाउमिन जायोसो बेफोरखौसो होनांगौ मा घन्टा अपसन होनाय जादों बेलाय मोनसेबो अपसनानो मिलायाखै आं हले अपसनखौ बरिया मोनजोबखादोंलै आं गासिखौबो दे समखौ बारा गोबाव लानाङा फिननायखौ थाब होदो आंनि फिननाय नांगौहाय मानि फिननाय नांगौ खबरदार अमा राजा आरो बमब्रमा बेनि कुइसननि एन्सारखौ दाहोखा मोनसेबो जायाखै मिथिबाय आरे आसोलफोर बे कुइसननि एन्सारखौ होनो हाबाथाय नगद 5,000 रां मोनगोन नोंसोरो गोदान बोसोरनि पिकनिकबो जाहैनो हागोन अपसनखौ होनोसै नामा मोनसे आं एसे मिथिनाय मोनदों नों एन्सार होनो नागिरबावदोंसो दमफाव 5,000नि खोथा दंलै 5,000नि खोथा मा बुजियालै नोङो दे सानलायलायनानै मिलायलायनानै अपसनखौ सेलेक्ट खालामसै अमा राजा बे 5,000 फैसानि थाखाय आं सिख्लाफोरनि मान सन्मानखौ फाननो गोसो गैया आं मिथिबाय दमफाव गेमसोलै बे गेमखौ गेम हिसाबै लाब्रा मानो पार्सनेलि लाथारखोब्रा नोंलाय गेम हिसाबै लादोब्रा बेखौ पार्सनेल लालायनो दरखार गैयाना गेमै बुङैनो दाखौ अपसनखौ जुदि सेलेक्ट खालामनानै होयोबा बयबो बेखौ नांगौ सानलायगोन मोनसे अपसन नङा बेयाव गैया जाया होनो मोनखाया आं बुंखाबायना बुंनो मोना नांगौ फैसा लाया देलै आसोलफोर माबार खिन्थादो दे अबे मोनसे अपसना जायखिया मोनसे सोरबा सासे बुंनानै होबानो जासिगोन दे मानो जादोंहाय मानो जादों साला हिनजावफोरनिल' कुइसनानो हिनजावफोरखौ लानानैल' कुइसन सोंबाय थादों सब कुइसनानो हिनजावफोरजों स्टार्टिं हिनजावफोरजोंनो जोबजोबखायो बेलेग अपसन बानायनो हायामोन नामा मा सब कुइसनानो हिनजावजों लोब्बा लाखिनानैल' कुइसन सोंखायो सिख्लाफोरखौ लोब्बा लाखिनानैल' कुइसन बानायो बेलेग कुइसन दानबावनो हायाखै नामा आं मिथिनाय सिख्लाफ्रा बिदिनो मारबो बे अपसनाव थानाय बायदि आं हले बेयाव गैयालै आं रावबो सिख्लाफोरखौ एक्सपिरियेन्स खालामफेराखै
दालाय नङा सिख्लाफोरा सेंग्राफोरनि थै सोबो हो मेलेमबो जायो थाखा फैसाबो खुरो आरो मा बुंबावनो आरो गावसोरनि मनमानिल' सोलियो गावसोरनि गोसो बायदिल' खालामनो लुगैयो फैसा थाखा थाबासो मोजां मोनगोन फैसा थाखा गैयाबा गैलाबो नोंखौ खिफिनासो गालांबाय ओइ अमारासो साला दाउला सोरखौ बुंदोंहाय नों सोरखौ बुंदों हो गोजौथि खुदै गारबा गावनावनो नांफिनो नों मिथिबाय दालाय सोमसोर नोंखौ माथो गोसो गोथारै मोजां मोनो बे नोंनि खर' जादों नामा बे नोंनि थाखा फैसा खुरदों नामाहाय हो सोमसोरनि खोथाखौ सान सोमसोरनि खोथाखौ गोदाव सोराव बेलेग सिख्लाफोरखौ हो फैसा थाखा नागिरग्रा सिख्लाफोरखौ नागिरसिगोन बेनिफ्राय बावनानै थासिगोन मोजां सिख्लाफोरखौ बेनिफ्राय दाया बै सासेनि थाखायनो गासिबो जाफाजोबसिगोन नामा Ay, the option kulu kita ada option kulu kali option aja dong, kulu kita ada mazai jabe thadung sih, jaga paysa kulu nang nang nungsin lay. Ay, dongpau, baru zaman ini kita dong lay, uno sujung menbai thaya, uno ay sekolah muda sekolah gaji ini tuh uno jabe thadung beradi, game, nale game kau gile, dongpau, mana sih gue sekolah be thadung lay. Hah, oh marah salah, gue sekolah nang ada, hah? Bebay di basi batai hinjau jati ke basi batai, angna raga, korom melem, I think asugur gaji bawa nang hijau minta baik. नों हिन्जाव जातिफोरखौ लानानै बेबायदि कुशन बानायदोंना नों दिनै हिन्जाव लायाबानो जाबाय नों दिनै हिन्जावजों हाबा खालामानो जाबाय सोरबा हौवाजों हाबा खालामनानै थाबानो जाबाय हौवाजों हौवा मिथिबाय हिन्जाव जातिखौ बासिबाय थागोन सब समाव हो हिन्जाव जाति बासिग्राफ्रा हिन्जाव लायनो लाया नायगोन गैलालै आंनि सखौ दान्थे बिदान्थेनि सबायदिसो मोनबायलै आं अपसन सिलै आंनिबा अपसन दि नामा आच्छा नोंसोर अपसन सायख'मारदोंसो सासे मोनसे अपसन होबा जाया गासैबो मिलायजोबनानै मोनसे अपसनखौ सेलेक्ट खालामनानै होनांगोन होमबासो जागोन अपसन सिलै सिख्लाफ्रा फैसा खुरखायो मा होनखो नों बम्ब्र गेमनि जानासो बुंदोलै आङो रियेलिटिखौ लानानै बुङाखैलै दंफाव दे अपसन डिखौनो माबादो अपसन डि होमबा कम्पिउटार जारो अपसन डिखौ लक खालामदो माथो रंसो खिन्थिबाय कम्पिउटार जारोआलाय आइ मादला जि सैथो नङा बेखौलाय रं खिन्थिखागोनथ' आरो दानो कम्पिउटार बे ओंखारनानै सौग्लिगोन आं बावदोंसो कम्पिउटार जारोआबो सिख्लासो ना बेनिखायनो रं जाबाय आरो एन्सारा अब्ला मायाथो सैथोमोन देलाय कम्पिउटार जारो बबे अपसना सैथोमोन खिन्थालाय नै दरखार नांदों दाथ' नोंथांमोनहा 5,000खौ जेननांबाय दे एबार थामथि कुइसन दंबावो बे थामथि कुइसनखौ मोजाङै होबानो जाबाय अके थामथि कुइसनानो जाहैबाय सेंग्राफ्रा मा जानानै थांनानै थायो अपसन नम्बर ए सिख्लाफोरनि हां अपसन नम्बर बी सिख्लाफोरनि उदांस्रि अपसन नम्बर सी सिख्लाफोरनि महर अपसन नम्बर डी गासैखौबो जायो मा कुइसन जाखोलै बेलाय गोदाव सोरावनो माराजा गावसिनिखौबा गोदाव सोराव दे अपसनखौ माबा सायख'नानै बुंदो बबे मोनसे अपसना जागोन आंनिबा अपसन नम्बर सी आ जागोन मा गोदाव सोराव महर जालाबायनांगौ जागोन सिख्लाफोरनिखौलाय मा अमाराजा सैथो बुंनायखौ लाजिदों दुम्बाव आंलाय मालाय सिख्लानि महर जाफेरनाय सिख्लाफोरनि महरखौ नुबानो गोजावग्रा सिख्लाफोरनि बडि मोजां नुबानो फाग्ला जाग्रा हो लाजिदों आबा गावसिनि अपसनखौबा एक्सेप्ट खालामनो हालायाखै सिख्लाफोरखौ जावनायखौ मा नायनो बिसोरखौ सिख्लाफोरनि महराबा गोजावगोन ओमफ्राय आखलखौबा बासिगोन आं खिनो ओंखारबायलै माबा खिन्था अपसना अपसन नम्बर डी गासैखौबो जायो बिसोर गासैखौबो सिख्लाफोरनि हां महर उदांस्रि गासैखौबो नोंना बारा जाबाय नामा दुम्बाव अमाराजा जोंखौबा गासैखौबो होननानै बुंदोंमोन नों दानि अपसन डिखौ सेलेक्ट खालामदोंमोन दा आं अपसन डिखौ सेलेक्ट खालामनायखौ दाय जादों हा गैला मा पार्टिखौ लिंहरफ्लांना लाखो आं साला कुइसन दानो रोङाबा मानो कुइसन दानोलै गोदाव सोराव जोंनो फैसा होनो बानानै बेबायदि कुइसन दानदोंना नों साला सोर लुटिगोन फैसा होनानै गावसोरानो लुटिफिनना लाजोबफिनो जोंखौ लिंहरफ्लाना लानानै हा ओरैनो नामावल' श'खौ फाथिदों ओमफ्राय फैसाखौ गावसोरानो लाफिनजोबनो लुगैखायो साला दामनांगौलै बिदिखौ साला जोंनि माथा जाग्रा दामनानै होनांगौ बेखौ दामनांगौ साला अपसनानो जाखाया इनिफ्राय अपसन बानायफ्लादों खारखादोसोलै थफिराम नङाबा बाथोन देजासिगोन बम्ब्र अमाराजा मा मोखां नायबाय थादो होआ मानो आया